फंबाय जोङो दायो गान्दाबिल दै खुरनायाव थांगोन लोगोफोर ओमफ्राय दा जों खैला मैला मोनबाय आरोना नैबे ब्रिजखौ बारबाय होनबायथाय माने लामा लामा फुख्रि लामा लामा फुख्रि आरो मागुर दोनजालायनाय नैबे साउथ गान्दाबिल लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप नायलां अब्लासो बे साउथ गान्दाबिलनि दै खुरखानायखौ नोंथांमोना नुलांनो मोनगोन चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गान्दाबिल साउथ गान्दाबिल जोबोद दुखुनांथाव आरो नैबे हायाखौ खुरखागासिनो दं आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो फारियै आयौ नै ओरै बे मोनसे गामिमोन आरो बे मोनसे गामि नि न' आरो दायो खुरखागासिनो दं आरो नै गयफ्रा बैसिमोन आरोना बियो ओरै हनै नायनानै लादो ओरैहाय दायो नै ओरै सौगासिनो दङ नै बै गिर्जाजों सौगासिनो दं आरो दा नै ओरैबायदि गिख्रंथाव ओरै नायदो लोगोफोर दायो नैबे औवा मुरा बायदिसिना सौखानाय जाजोब्बाय आरोना लोगोफोर दंफांफोरखौ हाफायनानै दोननांबाय आरोना एकदम जोबोद दुखुनांथाव दायो खुरगासिनो दङ नै खाबथालाबायना दोनदों ओरैबायदि दुखुनांथाव आरो दैया आयौ नै मैया आङो फैब्ला नैबे ओरैमोन आरो बेयावहाय लामामोन दा बियो मैया फैनाय लामाया गैला खुरख्लानानै लांनाय जाबावबाय आरो दा बे गामिया जाहैबाय साउथ गान्दाबिल दा नैबेयावहाय गोबां दैजों खुरखानानै माखासे दंफांफोरखौ हाफायनानै दोननांबाय जोबोद दुखुनांथाव दंजोबबाय आरो जोबोद गुवारमोन बेबो दायो ओरै मोनफैथारनोसै आरो नै एकदम ओरै गामिजों सौगासिनो दङ नैबे न'खौ एखुजेननाय जाबाय आरो दुखुनांथाव बे थिंखौ एखुजेननाय जाबाय आरो दा नैबे गिर्जा दा बे गिर्जाथिङै ओरै सौगासिनो दङ दैया नै बैजों दा बेखौ फार्स्टआवनो एखुनानै दोनग्रोनो होनबाय रायजोफ्रा लोगोफोर नायनानै ला नायनानै लादो लोगोफोर ओरैबायदि गिख्रंथाव जाबाय आरोना